गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय नोंथांमोननिसिम। बड'लेण्डआवहाय जाफेरै मोनसे फुटबल टुर्नामेन्ट बड'लेण्ड CEM काप 2025। जेराव गासै 420 VCDC, 67,680 players आरो 3760 team VCDC level, constituency level, district level आरो फैगौ 15 जुलाइ खालि काउन्सिल लेभेलनि जोबथा बादायलायनाया जानो थांगासिनो दं। ভূমি আমার ফুটবল খেলিম আমি। फोरमायनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जाय प्लेयार्सफ्रा नैबे काउन्सिल लेभेलनि फाइनाल बादायलायनायावहाय मोजांसिन गेलेगोन, बे बिथांमोनखौ नैबे फैगौ दुरान्ड कापावहाय गेलेनायनि सुबिदा होनाय जागोन। बेखायनो गासैबो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जायो, फैगौ 15 जुलाइ खालि नोंथांमोना जाहाथे लैहोर लैहोर क'क्राझार साइ स्टेडियामाव फैयो आरो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आसामनि मानगोनां सिएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि मानगोनां सिइएम प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे बड'लेण्डनि गुबुन गुबुन हारि माहारिनि दैदेनगिरिफोर आरो बुद्धिजिबिफोर। आसा खालामो नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैगोन आरो नैबे जानो नागिरनाय फुटबल टुर्नामेन्टखौ बयबो मेहेर गोनां खालामफैगोन होननानै आङो बयनिसिमबो मिजिंथिबाय। गोजोन्थों। সমন্বয়ৰে উৎসৱ নামিছে।